बिदिखौ सोर दुखु मोना जानांगौ दे इसिबां दुखु होना गारना थांनायखौ सहायनो हायालै बिदिबा दाथांथ' सानबाबो गारनानै थांमारथारसिगोन आरो जोंखौ गोसोथोनायखौ नङा दे गैखाया मानो होनबा सिंगोलसो थारमाने दिनैनि ब्लगा मानि सायाव जागोन होनबा लोगोफोर जोबजासिम नायलांबाय थादो शेयार खालामलांबाय थानोसै देग्लाय बोसोरजों जोंनि ओनसोल बा एरियायाव आरो थामथि खेब जागोन रंजालि बैसागु फोरबो खुंनाय बा फालिबोनाया आरो सिगांनिफ्राय देग्लायजोंहाय बोसोरनै थांखांबायानो दा हानायमानि खोन्थालांबाय थानोसै आं दिनैनि भिडिअ'हाय ओमफ्राय जास्ट आं खामानि मावनायखौल' ससे शेयार खालामगोन आरो बिनिफ्राय उननि प्रग्रामफोरखौहाय बोरै जायो उननि ब्लगाव खोन्थालांफिनबाय थागोन दा जास्ट नैबेखौ खोन्थाग्रोनो थाखाय खालामनाय जाबाय आरो आं साननै सानथामसो सिगाङावनो बानायनो सानबाय थादोंमोन टाइम मोनैनि थाखाय आं दिनैसो इमारजेन्सि बानायब्रबबाय आरो दा शेयार खालामलांबाय थानोसै बोरै जायो उननिखौ उननि ब्लगाव खालामसै दिनैनिखौ दिनै ससे आरो जोबहाङैनो मोनसे खामानि जोब्बाय आरो फ्लेग हस्टिंनि जायगा जोबथ'बाय बे खामानिया दा बिनिफ्राय हरै थांना एसे खोन्थाला हैनोसै आङो मा दङ रायहोथ'वाखै जास्ट ओरैनो बे खामानिया जोबथ'बाय आरो बेनिफ्राय ओरै देग्लायथ' स्टेजबो खालामनाय जायासै आरो जास्ट ओरै बैयाव जौस्राङावल' स्टेज खोंनाय जाबाय ओरै पाब्लिकफोर नायग्रायावहाय बानायासै आरो मा होनगोन एसे थाखा फैसानि प्रब्लेम बिनि थाखाय बारा मोजां जाबजुब्बाबो खालामसै देग्लायनिखौ होननानै आरो ओमफ्राय दा नै ओरै दामग्राफोरनि साजायगासिनो दं ओमफ्राय स्टेजखौबो ओरै बेकग्राउन्डजों होआसै आरो उनजों होबाय बेखिनियानो ओरै नै बियो देलायग्रा रुम मोसाग्राफोरनि सिंजोंनो बेबायदि गोजौआवसो थांना खोन्थाहैनोसै आं स्टेज खोङासैना गोजौआव बारा समाया साइज मोनदों ओमफ्राय दा नै बेनारा रंजालि बैसागु बिदाय फोरबो थारमाने जोबहाङाव बानायनायखाय बिदाय होननानै लिरबाय आरो एसे सिगांनो बानायनो टारगेटमोन बेयाव मोसानाय मानायनि फट' कालेक्ट खालामनो हायैनि थाखाय गोजाम थांनाय बोसोरनि माखासे फट'फोर दंमोन आरो बेखौनो सरजाबनानै होफादेरबाय बेयाव नै बेवहाय ओरै हाउजिं लाइट खाखोनानै दं आरो हर मोना प्रग्रामनि थाखाय जानायाथ' स्टार्टिंआ 12टानिफ्राय जागोन ओरैनो हरनि 10टासिम लादों आरो ओरैजाय दखान दं नै मा दखान जागोन दा होबासो मिथिसिगोन आरो ओरै ओमफ्राय सेंग्राफ्रा मा खालामनो नागिरदों साहा फुदुंनो नागिरदों आरो खामानि मावग्राफोरनि थाखाय लाल साहाजों बिस्कुटजों जानाय जासिगोन ओरै बाबुमोन दंनो ओरै खामानि मावग्रा सिबायफोर सान्दुं गोसायाव रानथाबजोब्बाय बोरो दैयालाय मावनांजानो गिनायनि जाथारबाय आरो बेहा साइसआ रागाबाव दा साहायाल' थावा जाथोंना नैबे गामिनि दखानाव नैबे गामिनि बाजार आरो बेवहायबो मोनसे बेनार दोनफैदों दा बेनो नै फोरबो फालिथाय होआलासिनो थांनाय बोसोरावथ' बेनारा एसे आलदामोन दा देग्लाय मास जोबहांखाय बिदाय जोबहांआवसो खालामनाय जाबाय नालाय माखासे टाइमफोर मिलायनो थाखाय दा बिदाय फोरबो फालिथाय होननानै होबाय आरो बेनारावहाय बेखिनियानो नै 9 मे 24 बांला बैसाग 1431 बबे बानजायदों होनबा नै दखाननिफ्राय हासं मेथाइ ना मैसो गारमा ना मा होनो हांसो गारमा जिखुनु आलदा लानानै फैबाय आरो ओइ खामानि मावग्राफोरनो जाहोनांगौनो मेथाइ लायग्राफ्रा जोंसो ओरै नै
नैबाव साहा फुदुंदों जायगा नालाय बाव साहा लोंग्रानिखाय आरो थारमाने नुदों खामानियाव गैया सिगां नैबे सासे मानसिया नुदों थफ्लाखौनो लाजोबबावबायसो बिदिखौ रागा जोङाबा सोरबादिखौ जोंनांगौ दे गैला नै जोंहाथ' जा मोजां जाखागोन दिनै मैयासो अखा हानानै एसे अखा दोमैहांमोन दिना जिरायग्रा स्टेजबोथ' गैया जालायसिगोन सान्दुं गोसायाव गोलोमफ्रुलायनाय ओमफ्राय बाव बिदि दोननानै सैमाया अरसिला लांबा दा जाथारसिगोनानो बावला ओरै बेलुन सुगासिनो दं बेलुन सुनाय खामानि मोनलायबाय नै टाइगार कम्पानि इलेक्ट्रिक कम्पानि फाख्रा सिख्रा दं मोनबालाय लोंजागौमोन सिख्रा नुनाया बोरै माथो सुनां गैला सुगानै बावनो दं सिंसो हा ए सुबा गोमोसो देरलाङो बेनिफ्राय बे खिनानै एसे देरबावो आरो बांद्राय थां बेरफुगोन ना बेरफुजासे सुथारलाय फोथाय मोनसे बेरफुजासे सुथारलाय मोनसे औ देलाय माबायदि नुयो उरायगोनलै थांनाय बोसोरावसो उरखौआ बेरफुलाय होदोंमोनलै हाथाय गाहांहां जालायनाय देग्लाय बेरफुआसै नामा चेलेन्ज बेरफुनांनाय बे बिलुनखौ सुयैनो मानसि उरायो ना स्टेज उरायो जाखाबाय दा एसे आलदा आलदा नुलायलायदों महरखौ बिलुन साजायजोबनानै गोजा गोथां नुलाजोब्बाय नायबार' बेलुन साजायनानै बैसागु नांदों एबारसो समाय लाजोब्बायलै आयौ मोसानोसो लुगैबायलां बेलुन सुग्राफ्रा नै गोसो होथारदों देलाय सुना देखायलाय मोनसे दा लोगोफोर आङो जोंनि ओनसोलनि बा जानो गोनां दिनैनो जागोन आरो आं सानबाय थादोंमोन साननै सानथामसो सिगांनो भिडिअ बानायनानै एसे शेयार खालामग्रोनो बेनिफ्राय टाइम मोनैनि थाखायनो आं खालामनो हायासै आरो दिनै जाथारगोन दिनावसो आं खालामनाय जाबाय बेनिफ्राय मा होनबावगोन आरो बेनिफ्राय देग्लायथ' खुंबै देग्लायजों 3 बोसोराव आरो बोसोरनै जोबलांबाय देग्लायजों खेबथाम जागोन आरो 3 बोसोराव सफैबाय बिदिनो जेने थेने फैसा कालेक्सन बिदि खालामलाबायनानै खुंबाय आरो सिगां लटारिबो बानायदोंमोन आरो बे खुंगोन फांसननि नामैनो आं सिगां शेयार खालामखांखाबाय सप्तानैसो सिगाङावहाय आपल'डबो होखांखाबाय आं लटारिनि सोमोन्दै ओमफ्राय दा जोंहा फैयै फांसन खुंनांगौ डेटआ एसे सिगाङावनोमोन आरो माखासे थाखा फैसा मिलायैनि थाखाय एसे लेट जानाय बायदि जाबाय आरो दा थारमाने मारियाव जाखोनबा मास जोबहांआवसो जाफैबाय आरो जिखुनु आं दिनैनि बे एसे मिथिहोनाय भिडिअखौ आं बेयावनो दोनसै बेनिफ्राय उनाव आं गोदान मोनसे ब्लग लाबोबावगोन बेवहाय गासिबो एसे शेयार खालामलांबाय थानो नाजागोन आरो बेनिफ्राय जोंनावहाय माखासे मा होनो जोङो सिस्टेमफोरखौहाय प्रग्रामफोरखौ बारा लानाय जायाखै आरो बिदिनो सिगाङावहाय गोजोननि फिरफिला बेरायनाय फ्लेग हस्टिं दं बेनिफ्राय मोसानाय बादायलायनाय आरो इसिबां माने जेसेनो गिदिर खालामो एसेनो थाखा फैसानि गोनांथि जायो नालाय बेनिफ्राय खुंगोदान हिसाबै जोंनाव इसिबां माने थाखा फैसा एभेलेबेल गैया बेनि थाखाय गोरलैयैबाबो आरो ओमफ्राय दा बेखिनियानोसै उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन होननानै मिजिंखाबाय बयखौबो दा दिनैनि भिडिअखौ आं नैबे खन्द'आवनो दोनथ'बाय आरो लोगोफोर ओमफ्राय जोंनि
ओनसोलनि बयखौबो बोराय बुरै गथ' गथाय सेंग्रा सिख्ला बयखौबो बाहागो लानानै जाफुंसार होनो थाखाय बा रंजाफैनो थाखाय बयबो